आं बाहाय क'क्राझारनि जिथु बड'लेण्ड थेरापि सेन्टार बे सेन्टाराव आंनि जिथु सिं सानाय बेराममोन माने गारि सालायै सालायै सिं सानाय बेराम जादोंमोन आंनाव। ओमफ्राय एक्सेसिभ जारनि जायो, मिटिङाव थांनाय, प्रग्राम खुंहैनाय, रायजो राजाजों मिट खालामनाय, मोजां मोजां मानसिजों मिट खालामनायाव आंहा मोनसे आनइजिनेस फिलिं जादोंमोन, मोनसे देहानि फारसे स्टिफनेस फैदोंमोन। बे जि सिं सानाय ओमफ्राय जे हान्थुफोर सानाय, आथिंफोर सानाय मोनसे बेराम सोमजिदोंमोन आरो आंनाव। दा बे बेरामखौ फाहामनो थाखाय आङो नैबे फंबायनि जिथु बड'लेण्ड थेरापि सेन्टार जे क'क्राझाराव दङ, आं बाहाय आंनि देहाखौ फाहामजानो थाखाय आं बाव फैदों आरो। दा फैनानै देहाखौ आं बहुद रेजेंबो मोनबाय, हामनायबो मोनबाय। सिङाबो सिगां जिबायदि सालायोमोन, गारिखौ सालायनो हायै पजिसनाव दंमोन। सेराव जिरायबा सिखारनो हाया, सिखारबा जिरायनो हाया, बेबायदि पजिसनाव दंमोन आङो। दा आं ओरैबायदि मोजां पजिसनाव फैबाय, दा बे फंबायनि थेरापि सेन्टाराव फैनानै दा खारनोबो हायो, बारनोबो हायो, गारि सालायनोबो स्मुथलि दा गारि सालायनो हायो। ओरैबायदि मोजां पजिसनाव फैबाय आरो आं। फंबाया नानायजों लोगोसे माखासे थाव हरदों नानायनि, जइन्ट पेन्सनि मोनसे प्रभिडा कम्पानिनि बिराद मोजां। ओरैबायदि थाव, बे थावआ नानायजों लोगोसे जिखौ नायोबा जेनेबा नोङो गुबुन गुबुन अइलफोर दं, मेरला दुनिया मार्केटआव गोबां रोखोमनि थाव दङ, जाय थावआ नोङो नाखांनायनि उनाव जुदि नोङो लंपेन्टफोर गानोबा बा नों हराव फुननानै जुदि उन्दुयोब्ला जियाव नाङो, ओमफ्राय नाङो बे जिया, ओमफ्राय मोनामनाय थाङो। खिन्थु फंबाया ओरैबायदि मोनसे थाव, जइन्ट पेन्स होननाय मोनसे थाव दङ, बे थावआ ओरैबायदि मोजां, नों नानानै जुदि उन्दुयोबा जियावबो नाङा आरो ओरैबायदि मोजां स्मुथ जुम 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 मोनगोन, नों जै खनसे फुनखांबाथाय फुनबाय थानो गोसो जायो, ओरैबायदि मोजां। ओमफ्राय बिराद मोजां कियर खालामो आरो। बेखौ मोनसे हरदों फंबाया। बेनिफ्राय साप्लिमेन्ट प्रडाक्ट मोनसे हरदों, जाय देहाखौ इमिउनिटिखौ बुस्टार खालामो। ओमफ्राय बे प्रडाक्टखौ जानाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनदों जे नोङो सानथामसोआ माने नोङो आंनि जिथु उदैयाव जिथु मैला हाबनानै थानाय, बायदिसिना रोखोम जानानै फुड्स, जिखुनु जानला मोनला नोङो आदारफोर जानानै जिथु देहायाव बा उदैयाव मैलाफोर जमा जानाय थानाय ओरैबायदि वास आउट जादों माबाजों, लेट्रिननि थ्रुयै। खिनाया सानथामसो आराम खिनानै ओरैबायदि रेजें देहाखौ मोनदों। आरो बेजों लोगोसे बेल' नङा, बेनि बेनिफिट्सआ जिथु आंनाव एसे एसे सानाय दंमोन हान्थुफ्रावबो, इउरिक एसिड जायोबा जेरेखम हान्थुफोर सायो, जराफ्रा सायो, ओरैबायदि क्लियार सागादों आरो बेजों। बेखौ जाहोदों आरो फंबाय। बे फिथाइ माबाया नामा जाहैबाय प्रन'नि, नैबेखौ जाहोदों आरो फंबाया। बिराद मोजां आरो बेनि माबाया, सानाया नैबे जरा जुदि जइन्ट पेन्सआ ओरैबायदि क्लियार जादों, उदैया ओरैबायदि क्लियार जादों। नोङो उदैयाव जिथु नोङो ओंखाम जायोब्ला जेबो हजम जाया, उदै बुनाय मोनो, गेस जायो, बेफोरखौ फुरा क्लियार जादों। ओमफ्राय इमिउनिटि बुस्ट खालामदों। ओरैबायदि मोनसे फेसआव मोनसे स्माइलिं, मोनसे हेपिनेस फैयो आरो। बेबायदि प्रडाक्टखौ होफाना आं बिराद मोजां मोनदों आरो। दा बयबो जानो हागोन, जानाया मोजां। आरो निउट्रिसन प्रडाक्ट, जास्ट लाइक मेडिसिन, मोजां बुस्थु आरो बयनिबो न'खराव थानांगौ। आरो जों रेगुलार बेखौ बाहायबाय थायो। बेखौ बाहायनाया मोजां। बयबो बेमार जाबाल' जे जानांगौ बे नङा, ओरैबाबो जानो हायो। खारन बे हार्बेल प्रडाक्ट, नोंनि देहानि थाखायनो मोजां, रावबो खहा खालामा। एल'पेथिक मेडिसिनखौ जाबा नों मा जायो, मोनसे जिनिसखौ मोनसेनि थाखाय जायोबा आलादा, जेरेखम नोङो पेन किलारखौ जायोबा नों किडनि डेमेज खालामो, हाइ प्रेसारनि मेडिसिन जायोबा नोङो किडनि प्रेसार खालामो, बेबायदि बहुद साइड इफेक्ट थायो एल'पेथिक। खिन्थु हार्बेल प्रडाक्टआ बेबायदि जाया, मोनसे नङा मोनसे खामानि होगोन। आरो बाहाय रं ट्रिटमेन्ट होननायनि चेप्टारानो फैया, ओरैबायदि मोजां प्रडाक्ट आरो। दा बेबायदिनो दङ, गोबां दङ। फ्रबेरि दङ, जेनेबा नैबे फ्रबेरि, नैबे ओरैबायदि इमिउनिटि बुस्टार 184 प्लास बेरिजों बानायनाय मोनसे प्रडाक्ट बियो, इमिउनिटि बुस्टार। बियो मा खालामो, इमिउनिटिखौ बुस्ट खालामो। सोरबाफोर जुदि देहा दुरबल मोनदों, देहा एबा पेरालाइस जानानै बा माबा मोनसे जानानै जुदि बिसिनायाव गोग्लैना थाबाय थादोंब्ला, बेखौ जाबाय थायोबा 15 डेजनि गेजेराव बिथाङा गावनि देहाखौ सोमावनो हानाय बा एसे बिसिनानिफ्राय जिरायनो हानाय पजिसनाव फैयो। बेबायदि मोजां प्रडाक्ट आरो बेयो, जानो हागोन। आरो गोबां रिभिउबो मोनबाय, बिथांमोना जाय मोजां मोनो फैदोंबो। थिग बेबायदिनो आंबो फैदों फंबायनि चेम्बाराव। आं मोजां मोनो, गाहामानो जादों, आं मोजां मोनदों आरो दिनै।